दिनै इउपिपिएल दोलोनि 11थि गायसनथाय सान आरो 2015 मायथाइनि 5 आगस्टआव इउपिपिएल दोलोखौ बै समाव गायसननाय जादोंमोन, दानाय जादोंमोन। बयबो मिथिगौ जे मोननै राजखान्थि दोलोखौ ज' खालामनानै आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि धारानि आधाराव राजनितिक भाबै जोंनि अधिकार, गणतान्त्रिक अधिकार, संबिधानिक अधिकार, जोंनि जेंना जेंसि सुस्रांनायनि आधाराव इउपिपिएल दोलोखौ दानाय जादोंमोन। आरो दाखांनायनि उनाव 5 बोसोर दलीय भाबै खामानि मावनायनि उनाव 2020 गोजोन गोरोबथानि उनाव सरकार फैदों आरो 5 बोसोर सरकार सालायबाय। दिनै 11था बोसोराव जों आगान होबाय। दा बेखायनो दिनैनि बे गोथार बुब्लियाव हानजानि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि बेस्ट उइसेसखौ होदों आरो गायसनगिरि आफादगिरि उजिर ब्रह्म आरो सेन्ट्रेलनि जेसेबां लिडार, डिस्ट्रिक्ट, प्राइमारि, ब्लक आरो प्रत्येक कर्मीनो आङो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ होदों। लोगोसे रायजो राजाया जोंनि सायाव जि बिसास, जि फोथायनाय आरो जिखिनि आशीर्बाद जोंनो होबाय, बे गासैखौबो लानानै जोङो रायजो राजानि अनसायनायखौ गोसो गोरबोआव लानानै जों हाबा मावलांगोन आरो बिथांमोननोबो आङो धन्यबाद बावदों। दिनैनि बे गायसनथाय सानाव इउपिपिएल दोलोआ आरो जोङो पार्टी हिसाबै फैबाय थानाय समाव जों समायखिरा लादों जे रायजो राजानि खाथियाव थानानै रायजो राजानि जेंना जेंसि, बिथांमोननि ग्रिभेन्सेस, आङो जोंनि गोरिब गुन्द्रानि जेंना जेंसि, जोंनि ओनसोलनि जौगानाय आरो सान्थि गायसननांगौनि जि जोंहा कमिटमेन्ट दङमोन, जिखौ जों मावफुंबाय आरो दिनै जि असान्थिनि परिबेस बेयाव आराम्भ जानो नागिरदों, बे बेलायाव जोङो गोख्रोङै बिफाव लागोन। आरो बेखायनो थांनाय समाव जेसेबांखिनि खामानि मावबाय, प्राय 8,000नि बारा माने टिचार एपइन्टमेन्ट, टेट एपइन्टमेन्ट, बायदिसिना एपइन्टमेन्ट रिक्रुइटमेन्ट खालामनाय जादोंमोन। खिन्थु दिनै 1 बोसोराव हाग्रामा महिलारिया टेट एपइन्टमेन्ट होनो हायाखै, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायाखै, 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि एपइन्टमेन्ट होनांगौमोन, बेखौ होनो हायाखै। 2 लाख करि इउथनि होगोन होनना बुंदोंमोन, बेखौबो होनो हायाखै। 3 मासनि गेजेराव हा पाट्टा होगोन होनना बुंदोंमोन, हा पाट्टाया इलेक्सननि मेन इस्युमोन, दा हा पाट्टा होनो हायाखै। 1 बोसोर जालांबाय। दा बे थगायनाय, इलेक्सनाव भट मोननो थाखाय खोथा बुंनाय आरो मिसा खोथा बुंनायनिसो मोनसे प्रक्रिया आरो राजनिति सोलिदोंमोन होननानै रायजो राजाया दिनै बुजिफैदों। आरो बेखायनो लाख लाख, हाजार हाजार जोंनि इयुथफोरा दिनै माने नोङो सेन्ट्रेल इन्डिया, साउथ इन्डियायाव खामानि मावनो थाङो, जोंनि जायगायाव माने रिक्रुइटमेन्ट होनो हाया। इउपिपिएलनि समाव जुदि 8-9 हाजार एपइन्टमेन्ट जादोंबा बिपिएफ दोलोआ दिनै एपइन्टमेन्टखौ मानो बन्द' खालामनानै दोनदों, मानो होआखै? बे खोथाफोरखौ लानानै जोङो आवाज दैखांगोन, जोङो दाबि दैखांगोन। दिनै जों नुदों जे श्रीरामपुरनि सिन्डिकेट राज आरो ओरै माने नोङो मेटेरियेलनि एमाउन्ट ब्लक अफिसफ्राव फैनायखौ 50% दानख'नानै जानाय बा जाख्ल'नाय, करापसन आरो जिखिनि दा जिबानन्द बसुमतारीखौ अन्याय भाबै बुथारबाय, फुंखा बसुमतारीखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ अन्याय भाबै माने गावथारनानै बुथारबाय। थांनाय समाव कारिगावआव इन्सिडेन्ट जाबाय, मानसि बुथारबाय, न' सावलायनाय जाबाय, रुनिखातानि माने फरेस्ट अफिसाव गाग्लोबनाय जानाय, बे बायदिसिना जाथायफोरा बेखौनो फोरमायो जे बिटिसिआव दायो सान्थिनि परिबेसा माने असान्थियाव गुस्लायलांगासिनो दङ। आरो हाग्रामाया बुङो जे आंनियाव बिराद क्षमता दङ, खिन्थु जेला घटना जायो बे बुङो आंनियाव क्षमता गैया, आंनियाव ल' एन्ड अर्डारनि पावार गैया। आरो बिथाङा माने एरायनानै थायो, बिथाङा सिरि थायो, निमाथि कयनानै जानानै थायो। आरो बेखायनो दायित्व लानानै, दायित्व मोननानै, नाम्बार लानानै सरकार दाग्रा मानसिया रायजो राजानि सुबिदा, रायजो राजानि जेंना, रायजो राजानि थासारिखौ जुदि बुजियाबा, जिउ आरो सम्पतिनि रैखाथिखौ जुदि होनो हायाबा, बेबायदि बेक्तिनि सायाव बिसास खालामनांगौआ जोंनि थाखाय थारैनो माने सोमोनांथाव जागोन। आरो बेखायनो दिनैनि समाव इउपिपिएल दोलोआ रायजो राजानि प्रत्येक इस्युनि सायाव पाब्लिकजों थानानै आरो बिथांमोननि जेंना जेंसिखौ लानानै जों खामानि मावलांगोन। आरो बर' गोजोन गोरोबथा, बिटिआर गोरोबथाखौ 100% मावफुंनांगौनि बेलायाव दिल्लीयाव थानाय 3 एमपि मानगोनां प्रमद बर', मानगोनां उजिर ब्रह्म, रोनगोरा नार्जारी आरो जयन्त बसुमतारी, बे 3 एमपिआ
आरो बारग' जोंनि मन्त्रि इउटि ब्रह्म बिथांनि सुबुरुन बायदियै जोङो ज' खामानि मावगोन 125 एमेन्डमेन्ट पास खालामनाय आर्टिकेल 280 जों डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय केन्द्रनिफ्राय पुँजी लाबोनाय कारन जों नुबाय जे देग्लाय बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि सरकारा आसाम सरकारनिफ्राय पुँजिखौ दाननानै हरजादों मात्र 401 कोटी थाखाल' मोनदों घाटि बाजेट दिनै बिथाङा दाखिल खालामदों आरो जों खोनाजों 3000 कोटी थाखानि एप्रुभेल होनानै दोनदों दा मा खामानि मावगोन फारसेथिं अन जोंनि जिखिनि रेभिनिउ बेबो दिनै बाङाखै आरो बे बेलायाव बिथाङा स्टेबल सरकार सालायनो हायाखै होननानै जों सानो आरो बेखायनो 125 नि गेजेरजों 60टा समस्ति जागोन पावारा बांगोन डाइरेक्ट फाइनेन्स फैगोन नैबे सेसन नङाबा फैबाय थानाय विन्टार सेसनाव बिलखौ पास खालामनो थाखाय 100% इउपिपिएलआ खामानि मावगोन जोंनि 3 एमपिआ खामानि मावगोन आरो सनितपुर बिश्वनाथनि गामि सुसन्नाय सिमा बारायनाय बर' कसारि गाव ओनसोलखौ पूर्णांग मर्यादा होनाय कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युखौ सुस्रांनाय बे गासैबो जोंनि एजेन्डा हिसाबै फारि फारि थांगासिनो दङ आरो इउपिपिएलआ मालाबाबो जेनाखै जोङो इलेक्शनाव जेनदों किन्तु रायजोनि बिसास आस्थानिफ्राय जों जेनाखै आरो बेखायनो रायजोनि बिसास आरो आस्थाखौ लानानै 2029 आरो 30 आव फिन खेबसेबाव इउपिपिएलआ पावाराव फैगोन 125 एमेन्डमेन्टआ पास जानाय लोगो लोगोनो इलेक्शन पार्टिफिननो थाखाय केन्द्रीय आरो राज्य सरकारा बाध्य जागोन समस्ति बारायनाय लोगो लोगो आरो बे बिथिंखौ लानानै जों खामानि मावगासिनो थांनाय बाराव जि जाय बिथांमोना खामानि मावदोंमोन जे बेनि मेटेरियल्स बिलखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जाबाय आंनि इनफरमेसनाव गतै बिटिसिआव जिखिनि डेभेलपमेन्ट ब्लक दङ आरो बे स्किमा जि एमजिएनरेगा प्रमद बर'नि सरकारनि बा जोंनि सरकारनि टाइमावनो बेखौ एलटमेन्ट होदोंमोन मेटेरियेलनि फैसाया फैयाखैमोन आरो खामानिखौ मावबाय माने जब कार्ड हल्डार बिथांमोना बे लामायाव सेन्ट ग्रेभेल गारनांगौ दंफां गायनायनि बाउन्डारि होनांगौ माबा माबि जिखिनि मेटेरियेलनि एमाउन्ट दङ जेराव एस्टिमेट होनाय दङ बे मथे बिथांमोना फैसा मोननांगौ गतै हिसाबखौ आं नायबाय जे 50 कोटी थाखा बिटिसिआव बिटिआरआव फैदों अबा 2 लाख अबा 4 लाख किन्तु नुबाय जे 50% बारा ब्लक अफिसनिफ्राय डाइरेक्ट दानि सरकारा बिपिएफ दोलोनि जि सरकार दानख'नानै बेखौ करापसन खालामदों बेखौ जाख्ल'दों आरो जायनि थाखाय बे जिखिनि 50%ल' फैसा थाबाय 25 कोटी थाखाखौनो जाख्ल'बाय 25 कोटी थाखाखौ इउजार कमिटिया मोनलांबाय आरो बेयाव जेबायदि खामानि जानांगौ खामानि मावनांगौ बिथांमोना मावनो हायाखै आरो बेखायनो आङो अबेबा जायगायाव कमप्लेन होनायबो नुदों बियो गोबां दुखुनांथाव आरो हाग्रामा महिलारिनि सरकारनि टाइमाव थांनाय समावबो जब कार्डआ भिसि चेयारमेन मेम्बारनि न'आव थानाय जब कार्डखौ डाइरेक्ट दिहुननानै जानाय मेटेरियेलनि फैसा जानाय दुर्नीति करापसन शोषण तोषण बायदिसिना जानाय थासारिया बे गोदान नङा आरो दा बिथाङा सरकार सालायबाय नालाय बे सेम परिबेसा जागोन आरो बेयाव वार्कार कर्मिफोरखौ जाहोनानै करापसन खालामनानै मजगुल खालामना दोननायानो बिथांनि खामानि आरो रायजो राजानि अभाब अभियोग जेंना जेंसिखौ बिथाङा नोजोर होआ बेखौनो जों नुदों सनितपुर जिल्ला इउपिपिअनि जिथु रायजोगिरिफ्रा दिनै गामि सुसन्नायखौ लानानै गोबां बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोनदों ना बेयाव खुनु डिबट जानो गोनां गैया सनितपुर बिश्वनाथआ जि गामि सुसन्नाय 60टा गामि गामिया सोसनजाया बाउन्डारि कमिसननि गेजेरजों नटिफाइ जाया राज्यपालनि गेजेरजों केबिनेट डिसिसननि गेजेरजों अब्लासिम सनितपुर बिश्वनाथआ बर' कसारि काउन्सिलाव बियो सोसनजानाय नङा माने जिफोर गामिया आद्रा थागोन बे बिटिसिआव बिटिआरआव गासै गामिया हाबनायनि उनावसो बर' कसारि काउन्सिलाव बियो माने थांनायनि लामाया गेवगोन किन्तु आपातत जेब्लासिम गामि सोसननाया बिटिआरआव कमप्लिट जाया सनितपुर आरो बिश्वनाथखौ माने बर' कसारि काउन्सिलनिफ्राय एक्सक्लुड खालामनाय जाखादों बा बर' कसारि काउन्सिलाव बेखौ सोनाय जाया होननानै सरकारजों रायलायनायावनो बुजाबुजि दङ दा बेखौ माने आग्रां बारस' सोरनिबा माने थुनज्लायनायाव सोरनिबा इनिसियेटिभआव सनितपुर बिश्वनाथनि गामिखौ बर' कसारि काउन्सिलाव नटिफाइ खालामनो थाखाय भेरिफाइ खालामनायासो बे दुखुनांथाव आरो जोंनि रायजो राजा इन्टेलेक्सुवेलनि गेजेराव बेखौ लानानै कनफ्लिक्ट जि मोनसे थासारि फैदों बेयाव खुनु भुल बुजाबुजि जानो गोनां गैया एबसु आरो बर' कसारि काउन्सिलनि गेजेराव बा इउबिपिअनि गेजेराव एबसुनि गेजेराव
मिसआन्डारस्टेन्डिं जानो गोनां गैया बेखौ इउबिपिआबो बुजिनांगोन कारन बिथांमोना जि स्पिरिटजों खामानि मावदों दुलाराय बर' फरायसा आफादा बे एखे स्पिरिटजों बर' कसारी काउन्सिलखौ पुर्णांग मर्यादा जानांगौ होनना बुंदों इलेक्सन जानांगौ होनना बुंदों आथिखालाव 36टा समस्तिनि 31टा समस्तिया इलेक्सन पार्टिनो हानाय अबस्थायाव दङ बेजोंनो इलेक्सन पार्टि नङा होमबा बेनि गेजेरावनो जोंहा राभा हासंनि माने गवालपारा साउथ कामरुपनि मोनसे जेंना थाबाय सनितपुर बिश्वनाथनि जेंना थाबाय बे लासै लासै प्रक्रिया मथे जागोन खिन्थु दा एनक्रस खालामनानै कनफ्लिक्ट जालायनायखौ जों लुबैया आरो बे बेलायाव स्पष्टबादि रायलायनानै क्लियार जालायबानो जायो आरो सरकारखौबो बेबायदि एना एनि जालायनाय खामानिखौ दावमावथों आं सरकारखौ खावलायबाय गोजोन्थों थांनाय मासनिफ्राय जिथु उदालगुरियाव दैबानानि गोहोमखौ रायजोफोरनिसिम मैया आरो दाख्लैनिफ्राय जोबोद अखा हादों दिनैबो हादों साहा सानजा आसामाव जेरै सराइदेव शिबसागर जरहाट आरो गलाघाटआव दैबाना जादों गोबां दुर्जुगजों गोबां मानसि थैबाय थांना थानायनि जे मोनसे आसा बे मिजिंखौनो बिथांमोना खोमानाय बायदि जाना दङ बिनि थाखाय सरकारखौ इउपिपिएल दोला नारसिनबोदों आरो सरकारखौ खावलायबोदों इउपिपिएल दोलोनिफ्राय मोनसे प्रतिनिधि दला बेयाव थांनानैबो खौरां लाहैदों भारत सरकार आसाम सरकारखौबो जों खावलायदों जे बिनि सायाव बेबस्था लानांगौ खिन्थु रिसेन्टलि मैया दाख्लै आरो दिनै जे अखा हाबाय उदालगुरि जिल्लानि माजबाद एरियायाव बा माखासे दैया माने देरनायनि जाहोनाव खुरखानाय लोमसावनाय आरो गामियाव दै हाबनानै जालाखार बिलाखार जानायखौ जों नुदों दा बेखायनो आङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनखौ आरो डिजास्टार जि मेनेजमेन्ट आरो रिलिफ डिपार्टमेन्ट दङ बिथांमोना डिसि बा सार्कोल अफिसारनि गेजेरजों इमिडियेट बेयाव रिलिफ बा रिहेबिलिटेसन इमिडियेट रेस्किउ बा जिखिनि बेयाव नांगौ बेबस्था खालामनांगौ दङ जाहाथे रावनिबो सुबुंनि जिउआ खहा जाया जिब जुन्थु खहा जाया धन सम्पति खहा जाया बिनि थाखाय बेबस्था लानो थाखाय आङो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन खावलायदों आरो जोंनि पार्टिनिफ्रायबो जिल्ला बेंगिरिजों जोङो रायलायगोन गोजोन्थों